गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय जोंनि 25थि बोसोरसालिया जथुमाखौ नैबे नामबर आनसलिकनि सिङाव थानाय नैबे धुपगुरियाव जों सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों फैगौ जानुवारि दाननि फार्स्ट उइकआव गिबि सप्तायावनो जागोन जों डेटखौ दिनै फिक्स खालामाखै जों बाहाय खुंनाय जागोन बिनिनो जों दिनै बानजाय आफादखौ बाहाय दाना होबाय बानजाय आफादा जों दानिसो दाखांबाय जोंनि ललित दैमारि बिथांखौ जों चेयारमेन आरो बिजय नार्जारि बिथांखौ जों बाहाय कनभेनार महरै मोननो हादों दा बे जोंनि बानजाय आबादखौ दिनै जों मोजाङै दाफुंनो हाबाय खिन्थु जों बेनि जितु साब कमिटिफोर दं जों बेखौ दाथ'वाखै साननैसो उनाव जों दाफिनना होगोन दा बे जोंनि जितु जानो गोनां फैगौ जानुवारि दाननि गिबि सप्तायाव जानो गोनां जोंनि जितु बोसोरसालिया जथुमा जों बेखौ जोबोद गाजा गोमजायै खुंनो बाहाय थिरांथा लाबाय गोबां बिथिंखौ जों लानानै जोंनि जितु कनफारेन्स जों बेखौ खुंनो थिरांथा लादों जोंहा सेमिनार थागोन मोननै मोनथामसो सोलोंथाइनि सायाव जों सेमिनार लानो बाहाय थिरांथा लाबाय आबादारिफोरखौ लानानैबो जों मोनसे सेमिनार लागोन आरो बेनिफ्राय जोंना गेवलां मेल थागोन गेलेनाय थागोन मोसानाय थागोन मेथाइ रोजाबनाय थागोन थुनलाइनि माखासे आयदाफोर थागोन बिदिनो गोबां आयदाफोरखौ लानानै जों देग्लायनि नैबे जथुमाखौ जों नैबे धुपगुरियाव खुंनो सानदों। दिनै गलाघाट जिल्लानि जि खुंगा 25थि बोसोरारि जथुमा एबसुनि बेखौ देग्लाय नैबे नामबर ओनसोलाव जि खुंनायनि लाहार फाहार बे लाहार फाहाराव आफादगिरि महरै आंखौनो दायथ' होबाय जे आं सानो नैबे जिथुनाखि जोंनि हारिनि मैखोम आफाद बे आफादनि जि दायथ' बेखौ आं दायथ' हिसाबै लाबाय मावगोन होननानै सानबाय गतिके आं खावलायगोन नैबे ओनसोलनि जोंनि राजा रायजो आइ आफा बिदा फंबायमोनखौ लानानै जों गाजा गोमजायै खुंनाय जागोन नैबे कभिड जि महामारि जि लकडाउन ओमफ्राय जि नैबे खरां पीड़ित मोनसे ओनसोल हिसाबै जि परिस्थित थेवबो जों बयनिबो मदद हेफाजाबजों आइ आफा बिदा फंबायमोननि जि मदद हेफाजाब जों गासैखौ लानानै जों बयनि मददजों जों मावगोन निस्सय जों आसाबादि जे जोंनि नैबे नामबराव जि जानो गोनां कनभेनसन बे गाजा गोमजायै जागोन गोजोन्थों।